नङा समाज फोसाबनायनि थाखाय नोंनि फिसा आंनि फिसा बयनिबो फिसाया मोजां थासारिजों मेला मोनजानांगौनि थाखाय मेलायाव बेरायनो खाबु मोननांगौनि थाखाय बे थासारिखौ मोजां खालामनोसो जोङो नाजादों। बेयाव राव बिजिनियावहाय मोनसे इउनिट एबसुखौ बुख्रुबनाय बे आयदानि सायाव आं बे भिडिअखौ लानानै फैदों। भिडिअखौ आङो ससियेल मिडियायावहाय नुदों बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लि आरो निउस पर्टेलाव नुनायखाय आं बेनिफ्राय भिडिअखौ लानाय जादों आरो नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो रायलायनो नागिरदों आरो नोंथांमोनजों आं रायलायनो आं बिराद दुखु मोनदों। दिनै बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव जानो नाङामोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि माखासे गेना गोरोन्थिफोर नुयोब्ला माहारियारियाव गामि सिङाव थानाय जोंनि लाइमोनफ्रा जुदि समाजनि बेरेखा खामानिजों थाङोब्ला बेखौ होबथानो थाखाय बिथांमोना खामानि मावनो लानायाव लाइमोनफ्रा बिथांमोनखौ गाग्लोबनाया बिराद मोनसे गिदिर दाय जादों। आं दा मिथिनो मोननाय बायदिबा बेवहाय बे जाथायजों लोब्बा थानाय 7 मानसिखौ हमबाय होननानै आं मिथिनाय जादों। आं बे आयदानि सायाव गोबां बाथ्रा रायलायगोन दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव, थेवब्लाबो रायलायनायनि सिगांनो आङो नोंथांमोननो मोनसे मा खालामनो नागिरदोंमोन, बोरै जानो नागिरदों, आं बेनि मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोन देखायग्रोगोन। मानोना बिथांमोननि जाय मानसिया समाजनि खामानि मावनो लादों आरो बै खामानि मावग्राखौसो दिनै माखासे बिदिनो लाइमोनफ्रा गाग्लोबनाय आरो बै लाइमोनफोरखौबो माखासे हाबा जास्लिंनाय माखासे सुबुंफोर दङ। माने बैफोरबायदि सुबुंफ्रा माने बिसोरखौ सापर्ट खालामो। इभेन जायफोरनाखि लोंला जालाजों बांसिन गफबनानै थायो आरो गफबनानै थानाय बिथांमोननि माखासे मेन्टेलिटिफ्रा ब्रेनफ्रा सनस्रा जाखाबाय। स' बैफोरबायदि मानसिफ्रानो बांसिन बेबायदि खामानिजों माने गाज्रि मानसिखौ थुलुंगा होयो। ओमफ्राय बिदियावनो बैसोर सानस्लाब हायाव खामानिफोरखौ मावनाय जायो। दा फै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ आं ससे होनानै होग्रोनोसै। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना मानि थाखाय मा खामानि मावनो थाखाय बेफोरबायदि खालामजाखो बेखौ बिथांमोना एसे फोरमायनानै होनो नागिरदों। आं बेखौ एसे नोंथांमोननो फोरमायगोन, खिन्थाना होगोन। बिनि उनाव आं नोंथांमोननो डिसकासन खालामगोन आंनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सोर माबायदि खामानि मावफानांगौ आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना अब्ला फै आं नोंथांमोननो भिडिअखौ ससे होनानै होग्रोनोसै। बिजनि दख'रा एबसुनि सिङाव नैबे बर' बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' बेखौ थांनाय मोनानि 12:30सोआव 100निफ्राय 200सोनि गेजेराव जौ फेनानै फैनाय माखासे लाइमोनफ्रा फैनानै अफिसखौ बुख्रेबदों आरो बिनि चेयार टेबोल गासैबो बुख्रुबलांदों। दा बेवहाय जोङो महालया मेला सोलिगासिनो दङ, फुजा आरो मेला 2 तारिखनिफ्राय लानानै 6 दिनैसिम बे महालया फुजानि मुङाव मेला सानबानि थाखाय दा बियो 2 तारिखनिफ्राय सोलिगासिनो दङ आरो जोङो बिजनिनि माहारि आफादफोरा जर'खायै दुलाराय बर' फरायसा आफाद बिजनि दख'राया आरो गासै दालाय आफादफोरा बेखौ गोख्रोङै नोजोर होनाय जादों। बेवहाय जाहाथे समाज बेरेखा हाबाफ्रा जाया, जौ लोंनाय जौ फाननाय बायदि थासारिफ्रा जाया, बेनि थाखाय जोङो गोख्रोङै नोजोर होबाय थादों। आरो बेवहायनो जोङो नुबोदों सिगां बोसोरनिफ्राय बर' बाजार महालया फुजानि नामै जि मेला दङ बेवहाय लामा बेदर सावनाय फाननानै बेहाय राजा लामा सेराव लाइमोनफोरनि उन्दै लाइमोनफोरनि हाइ स्कुल फरायनाय, कलेज फरायहांनाय, हायार सेकेन्डारि फरायनाय लाइमोनफ्रा बेवहाय बेदर सावनाय लांनानै जौ लोंनानै बेवहाय थासारिखौ गाज्रि खालामबोबाय थानाय जादों। आरो बेखौनो जोङो बिजनि दख'रा एबसु आरो गासै दालाय आफादा लोगोसे माहारि आफादा जयै ओंखारनानै बे लामा जौ लोंनाय बेदर सावनाय बेफोरखौ जोङो होबथानो नाजाबोदोंमोन आरो बेखौ गुरै रावैनो बन्द' खालामनो नाजादों। नाथाय बिथांमोना जायफोरा बेखौ मानियाखै, गुरै रावखौ मानियाखै, बेखौ लामा लोंनाय फरायसाफोरखौ जोङो एसे गोख्रों राहा लानायबो जादों। दा बिनि खिथेरावनो सानथामनि उनाव मैया सानब्रै हरब्रै मोनायाव बेहाय फैनानै 12ता 12:30याव जोंनि मावथिफ्रा न'आव थांफिननाय समाव बेवहाय बर' बाजार दालाय एबसुनि मावख'आव 8 बिबानगिरिफ्रा दङमोन। बेवहाय फैनानै अफिसखौ बुख्रुब खालामबाय। लोगोसे बेवहाय जोंनि सानै मावथिखौ गोब्राबै बुनानै गालांदों। दा बेखायनो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, खौरांनि गेजेरजों जोङो फोसावदों जाहाथे जोङो गोख्रों राहा लानाय जागोन। बिनि सायाव जोङो जायफ्रा एबसु अफिसखौ एटाक खालामदों, एबसु अफिसखौ गाग्लोबदों, बिनि 1%बो आसुगुर गावगासिबो जोङो रेहाय खालामनाय जानाय नङा। दासिम 7 हमबाय। बेवहाय जेसेबांसिम फैदोंमोन 100-200 जन जेसेबां फैदोंमोन गासिबखौबो एरेस्ट खालामहोनाय जागोन। बिनि थाखाय जोङो गोख्रोङै जोंनि बिफानफोरखौ, पुलिस बिफानखौ जोङो खावलायनाय जागोन। आरो जोङो बेखौ गोरलै लायाखै। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ बुख्रुबलायनो हानाय सोर गोहो होखो बिसोरनो? दा बेनिखायनो बेयाव सिङाव जायफोर थुनज्लायग्रा दङ बिथांमोनखौबो सांग्रां जानो थाखाय खावलायबाय। जोङो खोनादों बेवहाय जास्ट 2-3 मानसिफ्रा
फैनानै बेखौ एक्सनखौ मावबाय नाथाय सिङाव बेहाय थुनज्लायग्रा मानसिफोर दङ बिसोरखौ थुलुंगा होग्रा मानसिबो दङ बिथांमोनखौ खावलायबाय जोङो बे जि थासारि खालामदों जोंनि लामा जोंनि लाइमोनफ्रा लामा जौ लोंनायखौ जों होबथादों अमा बेदर सावनानै फाननायखौ होबथादों जौ लोंनायखौ होबथादों बेयो जोंनि थाखाय नङा समाज फोसाबनायनि थाखाय नोंनि फिसा आंनि फिसा बयनिबो फिसाया मोजां थासारिजों मेला मोनजानांगौनि थाखाय मेलायाव बेरायनो खाबु मोननांगौनि थाखाय बे थासारिखौ मोजां खालामनोसो जोङो नाजादों बेयाव राव नोंथांमोना खोनाखाबाय लोगोफोर बिथांमोना मा खामानि मावामोन माने थांनाय महालया फुजानि बाथ्रा बे महालया फुजायावहाय माने लामा सामा फुजानि मेला जायगानि कम्पाउन्डनि अनगायैबो बिनि माखासे सिगां जेनेबा लामा सामायावनो जोंनि लाइमोनफ्रा माने जौ बेदर माने हांनाय बेफोरबायदि लोंनाय जानानै माने थासारिखौ गाज्रि खालामनाय बेफोरबायदिखौसो नुनानै माने बिथांमोना बादा होदोंमोन जाहैबाय आरो बादा होनो लादोंमोन आरो बादा होबाबो मानियैखाय जेनेबा जायफोरखौ जों गुरै रावजों बुंबाय बिथांमोनखौ मानियैखाय निसय जानो हादों बिथांमोना एसे फिजिकेलिबो सोरखौबा खालामनाय जादों दा बिदियावनो बिथांमोना दिनै ज' थुनजायलायनानै बिथांमोना दिनै एबसु अफिसखौ गाग्लोबदों होनना बुंदों आरो बे बाथ्राया बिथाङाबो बुंदों जे बाहाय थुनज्लायग्रा मानसिफोर दं आरो बेथ' नंखागौ बे 100आव 100 सैथो बाथ्रा दं आरो बे थुनज्लायग्रा होग्रा मानसिफ्रा दिनै मोनफ्रोमबो एरियायाव मोनफ्रोमबो ओनसोलाव दङ आरो बै ओरैबायदि मानसिफोरजों थुनज्लायखायो जायहा गावनि गथ' फिउचारनि सायाव सिन्था गैया आरो सोरबाया गावनि गथ' गथायखौ गोजान जायगायाव फरायनो दोनहरो ओमफ्राय गावनि माबाफ्रा गथ' गथायफ्रा खाथियाव गैया बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना गावनि गथ' गथायखौ मेगन माने खाथेनानै दोननानै गावनि माखासे गामिनि लाइमोनफोरखौ गाज्रि जानो लुबैनाय बिसोरखौ थुनज्लायनोसै बिसोरखौ जौ लोंहोनानै बिथांमोननो माखासे खोथा सुनानै होनानै बेफोरबायदि थासारिखौ खालामहोनाय जायो आरो बिदियावनो ओनसोलाव थासारियाव माने गाज्रि थासारिया जायो दा बैसोर देरफुनाय लाइमोनफोर जाहैबाय बे देरफुनाय लाइमोनफ्राथ' बेस्राफोर बांद्राय मिन्थिला सानस्लाबनो हाया बुजिस्लाबनो हाला लोंबा मा जायो फेबा मा जायो बुलायबा मा जायो माबा दाथ' बिदियावनो दिनै जाथाया जानानै थांबाय आरो दिनै केस सोलायनायबो जाबाय केस सोलायबाय दिनै 7 मानसिया हमजाबाय आरो बेजों लोगोसे गासैखौबो हमजोबगोन बे खोथाखौ सियर होखाबाय अब्ला बिथांमोननि फिउचारा मा जागोन अब्ला बिथांमोनखौ थुनज्लायग्रा बिथांमोनखौ बुंग्राया बे समाव बिथांमोनखौ माबायदि सापर्ट खालामगोन बिथांमोननि केस नांनायाव बिथांमोनखौ फाइनान्सियेलि सापर्ट खालामगोन ना खालामला गोबां खोथा फैबाय दाना दा जोंनि मानसिफ्रा बेफोरनि सायाव सिरियास नङा आरो जों सांग्रां नङा बे जोबोद जोंनि थाखाय लाजिथाव आरो बेराफारसेथिं जाहैबाय मा नोंगौ जोंना जाहैबाय मा फुजा मेला जाबाथाय जोंनो माबा जुवा खेला नांगौ जुवा खेला जायाबा फुजा जाया मा फुजा जानांगौ मा मानसि फैनांगौ जोंनि मानसिफ्रा मोन्दांथिफ्रा बे जोंना जेब्लायबो जुदि जों ससाइटिखौ मोजां सानग्रा जुदि लुबैग्रा मानसिबा मोजां सानग्रा मानसिफ्रा मालाबा मेलायावहाय जुवा होनाय माबा मोनसे जौ माबा फाननाय बेफोरखौ खुनु रावबो माने स्कप होनाय जानाय नङा आरोखि जुदि जायफोर गावजों गाव थुनजायलायग्रा बिथांमोनानो अब्ला जों बिथांमोननि मोन्दांथिफोरखौ जों बावनो बुजिनो हागोन कि माने जौ नङाबा मेला जाया जुवा नङाब्ला मेला जाया जौ नङाब्ला सोर मानसि फैनो माने जुवा नङाब्ला सोर मानसि फैनो दा बेफोरबायदि होननायाव जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि आरो नोंगौ दाथ' जेन'बा जों मोनफ्रोमबो फुजा मेलायाव लासैनो फैसानि खेलाखौ दा बन्द' खालामहांबाय बिदिनो गारि खेला दाउ खेला हांसो खेलाखौ होदों जौखौ इसेबां माने बन्द' खालामनो हाथावाखै न' दाउट इन फिउचाराव हालांगोन बेखौ आंहाबो फोथायनाय दङ दा बेजों लोगोसे आं बेखौसो खावलायनो नागिरदों कि बिथांमोननि जि मावदों बे खामानि मावनायाव माद्रानाय बर' फरायसाफ्राल' मावनांगौ नामा गुबुना मावनाङा नामा गुबुन जेनेबा एबसुजों लोगोसे जोंहा बनसुआबो मावनांगोन बिएससिआवबो मावनांगोन मानोना बिथांमोनाबो मोनसे फरायसा आफाद बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिएससिआवबो मावनांगोन आरो बर' नेसनेल स्टुडेन्ट इउनियन बनसु बिथांमोनाबो मावनांगोन एबसुआव जोंनि बर'फोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिसि हालामाव दा गासै 3 स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दङ बे 3 स्टुडेन्ट अर्गानाइजेसना जुदि बिथांमोनाबो जुदि बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ जुदि एक्टिभ लानानै जुदि खामानि मावलायोब्ला बाहाय सोरबा एबसुआवल' प्रेसार गोलैया बाहाय बिएससिआवबो प्रेसार गोलैनांगोन बनसुआवबो प्रेसार गोलैनांगोन ओंखायनो आंनि थोरोबनिफ्राय आं एसे बर' हारि हिसाबै आरो नोंथांमोनखौ आं खावलायगोन बेनिखायनो बावहाय जोंनि बर' रायजो राजा बिमा बिफायाबो नोजोर होनांगोन गावनि गथ'आ बबे लामाजों थांदों बिनि सायाव दिथा खालामनानै बिथांमोननि मावनाया माने नंखाय ना नंगौ बेखौ बुजिलायनानै गावनि गथ'खौबो बुजायनो नाजानांगोन एसेब्लाबो न' डाउट लायाब्लाबो एसे एनैखौ बुंनो नाजानांगोन नङाब्ला सानसे समाव ओरैबायदि खैफोद गोलैगोन बिसोरनि जिउआव जायखौ नोंसोर बिमा बिफाया मोदै दुखु गाबनांगोन आरो सोरबा थुनजायग्रानि बाथ्राखौ लानानै सोलिग्रायाबो बिराद गिदिर हाखराव गोलैगोन आरोखि दा बे आरो दा गतिके बिनि सायावहाय आं मोजां मोनाखै आं बिराद दुखु मोनदों बे जाथायखौ खोनानानै